इउटुबार चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बराय हरनाय जाबाय। आं दा फैनाय समाव भिडिअ खालामनो हायासै माने गारि सालायगासिनोमोन नालाय जों मोनसे जायगायाव फैदो जोंनि न' खाथियावनो बारा गोजानाव नङा। स' जों पिकनिक जानाय बायदिनो फैदो हांसो मासे लाना फैदो ओमफ्राय बेहायनो दानदो बेहायनो संदो ओमफ्राय पिकनिक जानाय माबा आरो पिकनिक स्पट होनो राबस्था नायबा नायनो हायो देखायना जायगाफोरखौ ओरैनो ससे नायलां। बिदिनो दै फैबाय थायो आरो गोजौनिफ्राय आं ससे गोजौसिम थांनि नाथाय हारसिं थांनो हाया सोरखौबा थांना होनांगोन माने बहुद गोलाव दं जायगाया बहुद गोजौसिम थांनांगोन देखायनांगौबा थांनि र'। बहुत गोलाव बियो बहुत गोलाव गोजौआवबो दंबावोसो थांबाय थानि ससे बेसेसिम थांनो हायो गोजौबो गोजौ केकरा धरा जागा আছে ওপৰত केकरा धरा जागा আছে ওপৰত। जायगाया बहुत मोजां बहुत थांना होना बार फैबाय थायो मा बारनांगौ थांनो र' फायना nah Roni ke ऊपर फैले तो बहुत स्लिप जायो बहुत गोजौसिम दं बहुत गोजौसिम थांनो हायो नाय oh sorry नाय बहुत गोजौ आं बारा गोजौ लोगोखौ लिंहरनां सासे बहुत गोजौसिम देखायनि आं माबायदि जायगाया बहुत मोजां दे बार बहुत मोजां थान्दा फैयो आरो बिदिनोथ' बे सिंनि मानसिफोरा साफा दुगैनो बेहाय फैजोबो ओमफ्राय बार बहुत खोलो खोलो बार फैयो बहुत गुसु गुसु बार फैयो पिकनिक जानो बेहाय मोजां दुगैनोबो हायो गोजौसिम थांदोंमोन आं दहाय भिडिअ बानायनो बावबाय माने भिडिअ बानायनो बावबाय माने आं बेलेग खामानि थांदोंमोन गोजौआव हांसो लाबोदोंमोन नालाय हांसो जानो थाखाय थालिर नागिरदोंमोन गोजौ नागिरहैदोंमोन थ' बेनिखायनो आं सिखाबो लानाय जादों माबा माबि लावथि लावथा लानायबो जादों गोजौ थांनाय नालाय गिनायमोन आङो बेनिखायनो आखायाव सिखार लावथि लानानै थांदों माने भिडिअ बानायनो हायासै फैनाय समाव गारि सालायनायाव भिडिअ बानायनो हायासै थ' आं एसे गोजौसिम थांनानै नोंसोर देखायनि मा दं मा गैया बाङो ओइ फै र' लोगोआ फैगासिनो दं बिसोर उनाव दङ फैगौ बिदिनो थांफानि आं नोंसोर ससे देखायनि माबायदि जायगाफ्रा बियो ताराबासा बे लांहेरां होननाया नङा दे बियो ताराबासा मोनसे दं लांहेरां बे नङा बेथिं बेलेग बे चेस्टार गामिथिं हाबनांगौ बियो ताराबासा मेन बिजा फिल्डथिंनो हाबनांगौ आरो ऊपर पे एक बार जाए
Coba lihat. Asin sana mari benang le. Kamu pen lo nampak. Lebar ऊपर जा हम. हाँ. Tôi được thằng thực sự. Apa ke? Kayaknya sini. Oi. Wah. Ini gue berapa? Kayak बहुत गुसु-गुसु nih हाग्राबारि. पिकनिक जानो बिराद मोजां आरो. स' बिदिबायदि जागायाव गरमानो जाया. नायना. जों अन्थाइ गाखोनाय जरावसो गरम जाबाय. जायगायाथ' बहुत गुसु. बिराद मोजां थानोबो. वाव. हाग्राबारि. एकदम हाग्राबारि जोब रावबो गैया. वाह. नाय. बेफोरा औवा मा होनो मेवा खाना साफा खालामनाय. ना आर'निखि ऊपर फाले ओंखारलांनोसै ओंखारलांनायाव बहुत स्लिप जायो अन्थाइफोरा. आं फार्स्ट टाइम फैदों बेहाय फैनायाथ' दिनैसो मिन्थियोमोन नाथाय बिदा इदि माने पिकनिक जानाय प्लेस दं होननानै ओमफ्राय खेबसेबो फैयाखै. जायगा बहुत मोजां दे हसा मानो. आंनि लोगो खानायफ्रा गोलाव जाबाय बेनिखायनो एसे आन्दाज नुदो. सानैया बहुत मेंबाय नै हाजो गाखोनानै जिरायगा दं रेस्ट खालामदों. Hey! Hey! So xem ơi! Ơi! Nằm rồi. Đâu ơi, nằm on nào. Ơi nằm on ơi. Nằm on ơi. Dapur kok. Lubang. Dapur sikat lagi. Neng lele be. Kesanan fego logoफ्रा nih. Sama bundaफ्रा. आंनाबो माथो मानसिया नायनो साइस फिसा जालांबाय. जुदि भिडिअ बानायगोन सानो नाथाय रावबो साबस्क्राइब खालामाबा आरो आंनाबो भिडिअबो बारा मोजां जाहोनाय जाया नालाय बेनिखायनो खालामा खोमा. स' बेनिखायनो आंबो साबस्क्राइबबो गैया नालाय भिउसबो बारा फैया नालाय बेनिखायनो बानायनाङो आरो होमबाबो मा खालामनो गेजेर बानायो आरो. स' नोंसोर सापर्ट होयोबा आरो साबस्क्राइब खालामोबा जायबो नाबाथाय आं भिडिअखौ बानायगोन खोथा गैया. नोंसोरबो एसे सापर्ट हो आंहाबो मोजां नांनाय बायदि भिडिअ बानायनो आरो बहुत मोजां मोजां जायगा देखायनो दं देखायगोन आं नोंसोरनो. आरो जाय गोदान साबस्क्राइब खालामो बियो कमेन्ट हरखादै बुंखाबाय आं. लोगोफोरा आंना साफा खारबोजोब बांसिनानो आंबो गारबोखाय एसे एनै रोङो. Itu kayak genda full gitu. Hah? Genda full. Wah. Woi, woi, kado. Woi, langsung mah, woi, langsung.
Bola sar bino lo itu. Bino. Hagra bari gezer. Arak kilo te gitu sih dulu dulu di. Down jaga. Wow. দেখুন অন্ডে বড় রিক্সা मोनबाय जागा kasih dekat drone sana ini kan sensor apa kan dulu ya hasil jenis masura ini kan sampai TV di sana